खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिगनाय थाबाय। आं दिनै बर' लिडारफोरखौ बयनिसिमबो खावलायनाय साबैसे बर' लिडारफोरखौ गावजों गाव बेसेबां रायबावनो, नाथाय रायजो राजानाव आं नैबेखौसो सावरायनो नागिरदों। बर' लिडारफोरखौ बेसेबां रायबावनो, रायजो राजायाबो रायबाय, बर' मेलेमजिबिफ्राबो रायबाय, साबा सानै बर' जायफोर सान्थौगिरिफ्रा, जायफोर सानस'नो हानाय जाय बिथांमोनहाबो रायबाय। साफ्रोमबो लिडारखौ रायै गैया। मालाबा बैनि हान्जाया बैखौ रायनाय, मालाबा बैनि सुबुङा बैखौ रायनाय, आरो माखासे जायफोर दिनै हारि अनखावगिरिफ्रा दिनै गेजेरनि जानानै साफ्रोमबो लिडारखौ रायै गैला। सोरबा लिडारखौ रायनानै माबा मोनसे बर'फ्रा जौगादों नामा? जेबो जौगायाखै। नाथाय नैबेखौनो बुंनो हायो, जायफोर दिनै बर'फोरनि गेजेराव साननो हानाय, सानस'नो हानाय, सोर लिडारा सोर भुल मावदों बेखौ बर' रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै बयबो बुजिस'नो हानाय, साननो हानाय बयनिबो गोसो गोरबोआव बयनावबो दं। दा बेखौनो आं खावलायो, साफ्रोमबो बर' लिडारफोरखौ रायनायखौ नागारनानै जाय बिथांमोना दिनै जेसेबां बर' लिडारफोर दं, गावबागाव ग्रुपखौ बानायनो थांगासिनो दं। सोरखौ रायबावनो, सोर बर' लिडारखौ रायबावनो? बेखौ रायबा बे मेगन आलौनाय, बैखौ रायबा बियो मोजां मोननाय, सोर साबेसेखौ रायनानै मा खालायबावनो? गावबागाव जुदि बेबो पार्टि बेबो पार्टि, साफ्रोमबो जुदि बर'फोरनि हमायसाखौ साफ्रोमबो जुदि लिडारा जुदि गावबागाव लिड लायोबा, थाङै थुङै लबारनि बाथुल खालायलायनानै थाबायलायनो हायि बायदि आथिङाव लबारजों गावहरलायनायसो जागोन नामा? रायजो राजाया सोर सासेजों थाङोबा सोर सासेया बैजों थाङोबा बे मेगन सानाय, बेजों थांबा बैजों मेगन सानाय, बिदि जाहैगोन थाङै थुङै लास्टआव। बेनि थाखायनो आं खावलायो बर' रायजो राजाफोरखौ, जिखुनु जाया बर' हमायसाया सोरजों थोंजोङै बर'फोरनि लास्ट जोबथारनायाव बर'फ्रा आरो खेबसे फिनै बर'फोरनि मोननाय मोनैखौ 5 बोसोरनि उनाव खाफालाव आखाइ हमहोनानै सिन्था खालायहोनांगौ। बखिबाय थानानै जेबो लाब गैया। बिनि थाखायनो जुदि चेनेलफोरनि गेजेराव बा इउटुबारफोरनि गेजेरजों जुदि सावरायबाय थायोबा आरो बिथांमोनखौ रायबाय थायोबा, उन्दै उन्दै गथ'फोरखौसो फोरोंनाय जायो। नै बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा सोरबा लिडारखौ बखिबाय थानो आरो सोरबा लिडारखौ बुंबाय थानो जेबो लाब गैया। जोङो जेसेबांनो ससियेल मिडियाफ्राव सोरबा लिडारखौ गाज्रि रावजों बुंगोन, उन्दै उन्दै गथ'फोरखौसो जोङो फोरोंलांनाय जागोन। नै बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनिसिम आङो खावलायो, जों बर' हारिनि गेजेराव दिनै बिश्व जुद्धखौ बर'फ्रासो लाबोग्रोगोन नामा नैखौ साननो गोनां। माब्रै होनना बुङोबा, साफ्रोमबो जुदि लिडारानो गावबागाव जुदि हान्जा दायोबा, गावबागाव जुदि आन्दलनखारि बानायोबा, सोरजों थांगोन रायजो राजाया? बेबो बड'लेण्ड होनो, बेबो बड'लेण्ड होनो। दा साफ्रोमबो लिडारा जुदि आलदा आलदा जुदि ग्रुप बानाय बर'फोरनि हमायसाखौ मावनो थाङोब्ला, अब्ला दिनै रायजो राजाफ्रा सोरजों थांख'नो? मालाबा बैजों थांलायबाय, मालाबा बैजों थांलायबाय। फिसा दिनै गावबागाव ग्रुप बानायनानै बर' आन्दलनखौ सुरु खालामनो थाखाय दिनै आगान सुरदों। बर'फोरनि गेजेराव दिनै बिश्व जुद्धखौसो लाबोनाय बायदि नुगासिनो दं। थाङै थुङै बर'फ्रा मा जाहैगोन? बर'फ्रा बुहुमावनो फार्स्ट बिश्व जुद्धखौ फिथा हास'गोरगोन नामा नैबेखौसो जों नुहुरो। मानो होनोब्ला जुदि गावबागाव ग्रुप जायोबा, बैनि ग्रुपजों थाङोब्ला बै ग्रुपआ
सोरखौबा नायनो हायै सोरखौबा गाज्रि मोननाय थाङै थुङै माने लबारजों लामा थाबायबानो आथिं गावहरलायनायसो जागोन नामा नैबेखौसो जों नुहुरो थोंजोङै। बिनि थाखायनो बर' लिडारफोरखौ रायै बर' रायजो राजाफ्रा दिनै अहाबाय अहानानै नैबेखौनो बुंनांगोन रायजो राजाफ्रा ससियेल मिडियाफ्राव रायबाय थानो बखिबाय थानो सम गैला। नै बिनि थाखाय जाय दिनै लिडारा 5 बोसोरनि थाखाय सम लाना फैदों बे 5 बोसोर समखौल' रायजो राजाफ्रा मावनो थाखाय खाबु होनांगौ आरो जाय बिथांमोना रायजोनि खामानि मावनायाव जुदि रायजोजों गनायजायाखै बिथांमोनखौ जेबो बुङालासिनो 5 बोसोरनि उनावसो बिथांमोनखौ फिननाय होनांगौ। जों नुयो ससियेल मिडियाफ्राव जुदि बुंबाय थायोबा गथ'फोरखौसो गाज्रि फोरोंनाय खोमायाव सुनानै होनाय नुयो। बिनि थाखायनो आं खावलायो बर' लिडारफोरखौ रायनानै जेबो लाब गैला ससियेल मिडियाफ्राव बुंनानै जेबो लाब गैला आरो जों फिसा गावबागाव ग्रुप खालायनानै जेबो लाब गैला। बर'फ्रा नाङोब्ला मोजाङै सोर हान्जाया नांगोन मोजाङै हारिनि थाखाय अबे पार्टिया लाब जागोन बिथांमोनखौ सापर्ट होनाया मोजां आरो बिथांमोनजों हेफाजाब होनाया मोजां। जों जाय बिथांमोना रायजाग्रा बुंजाग्रा बिथांमोनहा लाजिनाय होननाय आरो साननाय हारिनि थाखाय जेबो गैला। बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा उल्थासो माने रायजो राजाफ्रा गिदिंफिननो गोनां जादों। नाथाय रायजो राजाफ्रा सिदा बारलांनो नागिरनायाव बिथांमोनखौ लाजिनानै उल्थासो गिदिंफिननो गोनां जादों। बिनि थाखायनो रायजो राजाफोरनि जि साननाया ओरैबायदि गोथौ मेलेमजों सानदों बे अराय सम मोजां। बिनि थाखायनो आं रायजो राजाखौ खावलायो जाय बिथांमोनहा रायजोनि जोबथा रायजोनि खामानि मावनो जाय बिथांमोना आगान सुरबोदों बिथांमोनजों हेफाजाब होनाया मोजां आरो उननि समाव बर' हारिनि जाय बिथांमोना खामानि मावनो थाखाय अराय सम आगान सुरबोदों बिथांमोनजों मोजाङै हेफाजाब होनाया मोजां आरो जाय बिथांमोनखौ दिनै बुङै अहाबाय बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आङो बयनिसिमबो आंनि माखासे लिडारफोरनि सायाव आरो बिश्व जुद्धआ बर'फ्रा गावजों गाव लबारजों गावलायनाय गावनि हारिनि गेजेरावसो जागोन नामा नैबेखौसो आङो रायजो राजानिसिम सोंनाय